Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय आरो बयनिसिमबो गोजोन फुंबिलि स' दायो जोङो रेडि जागासिनो रेडि जाखांनायनि उनावहाय नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि जा 2022 मायथाइनि बर' YouTubers मिटआपआवहाय नोंथांमोनखौ बयखौबो लोगो मोनगोन होननानै आसा खालामबाय आरो लोगोसे बयबो लोगो हमलायनानै मोनसे इउनिटि जानाया गोबांनो दरखारथार बेयावहाय आंखौ दासिमबो गोबाङानो कमेन्ट्स खालामगासिनो आरोना बेयावहाय प्रमोद सारा फैसा हरदो नामा नोंसोरखौ माने प्रकाशनि थ्रुयै आरोना गोबां मानसिफ्रानो प्रकाशखौ मिथियो नालाय जेनेबा UPPL जों सापर्ट दङ बेबायदि होननानै बेखायनो खिजानि बेबायदि बुंदों बाट बे YouTuber मिटआपा अनलि प्रकाशनि जोहैसो जानाय बेबायदि नङा माने प्रकाशासो जे मेन प्रकाशासो माने बे मिटिंखौ खुंनो होननानै माबा लादों बेबायदि टाइपनि नङा माने बियो ग्रुप डिसकाशन जानायनि उनावसो बे मिटिंआ जानो थांगासिनो आरोना दायो ओमफ्राय गोबाङानो सानदों जे रङियाव लानायखौ आं डाइरेक्टखौनो बुंनोसै आं मैयानि भिडिअआवहाय डाइरेक्ट बुङाखैमोन दाख्लैनि भिडिअआवहाय आं डाइरेक्टलि होनाखैमोन खिन्थु माखासे गोबां मानसिफ्रानो सानदों जे UPPL निसो माने बेयावहाय खोथा हाबदों नामा रङियाव लालायलायदों प्रकाशनो फैसा हरदों नामा बेखौ जेनेबा सामलायनो थाखाय मानो थाखाय ब्ला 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 बहुत खोथा सानदों आरो कमेन्ट्सबो गोबां खामहरदों स' आं कमेन्ट्सखौ पिकआप खालामनानै आं बुंबाय थाला आरोना आरो बेखिनियावनो आं मोनसे माने क्लियारलि बुंनो सानो जे जोंनि बड' YouTubers मिटआप 2022 मायथाइनि जा दायो जानो थांगासिनो बेयावहाय कुनु पलिटिक्सजों लोब्बा गैया बा सोरबा YouTuber बा सोरबा गुबुन YouTuber माने जायगानिफ्राय जा फायगोन बिथांमोना सोरबा BJP निबो सापर्टार जानो हागौ सोरबा BPF निबो जानो हागौ सोरबा आम पार्टीनिबो जानो हागौ सोरबा UPPL निबो जानो हागौ बाट बियो जेबो मेटार खालामा जिकुनु बड' YouTubers मिटआप नालाय YouTuber लोगो हमलायनाय आरो बे लोगो हमलायनायनि मेन मट्ट'आनो जाहैबाय मेन थांखियानो जाहैबाय जों इउनिटि जानांगौ नांलायबाय खमलायबाय थानाङा आरो बे खोथाया साननैसो सिगां जिहेतु प्रकाशआ कन्ट्रभार्सि जादों बा जोंहा सिगां जादोंमोन बेफोरखौ लानानैसो जे जोङो इमारजेन्सि मोनसे मिटआप खालामनो नागिरदों बे नङा सिगांनो जोङो गोबां YouTubers लोगो नांनानैसो बे मिटआपखौ लानो सानदोंमोन ओमफ्राय मिथियाबो मोनसे भिडिअ होलायलायदोंमोन आरोना प्रकाश मोनाबो बिदि माबा पोस्टार बिदि बानायलायबायमोन बाट आनफर्चुनेटलि बे जाहैयासै जोंना मिटआपा खिन्थु एबार खेबसेयावहाय जियानो जा जेसेबां दावरावआनो जा दायो जोङो लोगो हमनो थांगासिनो स' आसा खालामो बयबो नोंथांमोना नुजाथि फैनो हागोन आरो जाय बिथांमोना फैनो हाया बिथांमोनाबो जेबो प्रब्लेम गैया बे नङा जे आरो गोबाङानो आंखौ कमेन्ट्स खालामदों जे आब' जोङो YouTuber मिटआपआव थाङाबा जोंहा माबा मोनसे फिउचाराव प्रब्लेम जागोन नामा बेबायदि नङा जेबो प्रब्लेम जाया बे गावबा गाव फैनो हानाय हायैनि सायावसो जिकुनु जोंनि YouTuber मोनसे लोगो हमलायनो नागिरदों नालाय स' बेयावहाय सोरबा फैनो हायैबो जानो हागौ गावबा गाव खामानियाव बेस्थ'बो जानो हागौ माखासे पार्सनेल खामानि थायोथ' स' बेयावहाय जेबो गिनांगौ खोथा गैया जेबो माबा गैया मानो होनना बुंबा इउटुबा टटेलि माने इन्टारनेसनेल मोनसे प्लेटफर्मसो नालाय गुबुन हादरनिखासो बेयावहाय जों जेबो खालामनो हाया जास्ट जोंनि माने लोगो हमलायनायनि थांखियानो जाहैबाय जों इउनिटि जाना थानांगौ जों अनलायना थानांगौ बयबो बर' YouTuberफोर आरो जेनेबा सोरबा सोरखौबा नांलायलायफ्लांबाय सिगां सोरखौबा रस्ट खालामफ्लांबाय बेखौबो गाज्रि मोननानै लाब गैया ओमफ्राय सिगां आंखौ रस्ट खालामबाय बा माबा मोनसे खालामबाय जेबो नंला आं गाज्रि मोना आं बेबायदि गाज्रि मोननानै थाग्रा मानसि नङा आरोना सिगां जि जाबाय बाद होदो जिखुनु दा लोगो मोनलायदो नालाय माने लोगो मोनलायहैसिगोन दाथ' लोगो मोनाखै लोगो मोनलायहैगोन नालाय स' बयबो आराम मिनि खुसि रायलायगोन भिडिअ खालामगोन बास बेनोसै आरोना इन्जय खालामबोगोन आरो लोगोसे जेसेबां हायो जोङो बर' हारिनि थाखाय खामानि मावलांगोन बेखिनि बुस्थुखौ जोङो थांखिखौ लानानै इउनिटियावहाय थागोन बास बेनोल' ओमफ्राय आरो मा होनबावनो दायो पुरा एक्साइटेड आङो लोगो हमनो थाखाय नोंथांमोनखौ गाइस आरो नोंथांमोनाबो एक्साइटेड ना जुदि एक्साइटेडब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहर जे आब' गेम स्ट्रिक आंबो थांगासिनो होननानै आरो सोर फैदों कमेन्ट्स हरनो दाबावखा आं कमेन्ट्सखौ गासिखौबो चेक खालामखायो आरो चेक खालामखागोनबो आङो दाथ' गारियाव जलांखासिगोन नालाय स' गारियाव जलांनायावहाय आं नायलांबाय थानोसै कमेन्ट्सखौ जे सोर फैदों सोर फैयाखै ना आं मिथिनायावथ' मेहेरमोना थाफैखाबाय ओमफ्राय आरो सोरबा दंबावो उदालगुरि लिजेन स' जेरैबायदि जोङो उदालगुरि लिजेनाबो सिगां आंखौ बिराद रस्ट खालामोमोन बाट आं बेफोरखौ जेबो खर' साया आरोना सिगांनिया सिगां थांबाय ओमफ्राय दायो जोङो ज' लोगो हमलायनो नागिरदो स' बेयावहाय रावबो बोराबलायना थानाङा गाज्रि मोनलायलायना थानाङा आरोना जियानो जि जा जों गासैबो बर'निनो फिसा
so बयबो मिनि खुसि अनलायनानै ज' थानांगौ बास बेनोसै आरो दा जिहेतु प्रकाश आरो सोरबा सोरबानि गेजेराव आं मुंखौ लाला सोरबा सोरबानि गेजेराव जा दावराव जागासिनो जेबो नङा नोंसोरबो फै जेबो नङा YouTuber meetups नालाय बेयावहाय जेबो गन्डगोलबो जानो नाङा आरो खालामनोबो नाङा आरो ना so ज' बयबो लोगो हमलायनांगौ रायलायनांगौ ओमफ्राय थांखि लानांगौ मोजां जे जोङो इयुनावहाय बर' हारिनि माबा मोनसे जेंना फैबा फर एग्जाम्पल दाख्लैसो मा जायगामोनलाय बियो दाख्लैसो बरबारियाव जानाया बेवहाय जेरैबायदि जोंनि बर' इउटुबार्सफोरा फैनानै हेल्प होदों बा इन्डिभिजुवेलि सोरबा हेल्प होदों स' बेबायदिनो जोङो बेनिख्रुइ बांसिन हेल्प होनो हायो नामा बेफोरनि मट' लानानै जों माने मिटआपखौ खालामनो नागिरदों आरो ना स' बेनोसै आरो जोंनि बर'फ्राथ' दाबसे फिसा जायगानिल' नङा नालाय बिथिंबो दङ कार्बि आलं जनाय क'क्राझार गसाइगाव बाक्सा उदालगुरि बहुत जायगानि स' आइ होप गासिबो मोजाङैनो थाङो जेरैबायदि सानदोंमोन बेबायदिनो थाङो दावराव दावसि जानाथो आरामसे थांनोसै आरो ना दायो स' बयखौबो लोगो मोनलायगोन स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय आरो खिथानो बावगारदों आङो दायो जोङो थांगोन आं जाहैबाय दाला मोखां ओमफ्राय सान्द्रि मोखां टेक्लाबो थांगोन आरो नानि ओमफ्राय जास्ट लावदुमा जोंखौ ड्रप खालामहैगोन आरो ना मानो होनबा आंहाथ' गारि गैया नालाय दुखिया मानसि स' आं बेखौ बुंहरबाय आरो ना जोंखौ दोनहैयो होननानै ओमफ्राय बेहाबो खामानि दङ नालाय ओमफ्राय जोंखौ दोननानै थांसिगोन बेबो स' बयखौबो लोगो मोनगोनखौ आसा खालामबाय आरो मोनसे खोथाबाव नोंथांमोना जोंनि जिथु नबजित नार्जारि फंबायखौ भट हरबाय थादोंना दाख्लैनि बायदि गोबाङानो सानदों दाख्लैनि भट हरनायानो जाबाय बेनिफ्रायनो देरहासिगोन फंबाया बेबायदि होननानै सानदों आरोना बाट बेबायदि नङा जिखुनु सेटारडेनिफ्राय सेटारडेनि 9 PM निफ्राय हरनि मानडेनि 9 AM सिम नालाय स' दायोबो टाइम दंबावो स' नोंथांमोना बे नाम्बारावहाय मिस कल हरबानो जाबाय आरो गोबाङानो फन हरो नालाय बेखायनो नाङाबो जानो हागौ टुट होननानै दानलाङो आरो ना स' बेयावनो नोंथांमोना हरनो बानानै थानाङा जेरैबायदि सोरबा आंगो मानसिखौ कल खालामबा हरफ्लेबाय थायो रिसिभ खालामागौ माने थिग बेबायदिनो जोंनि फंबायाबो आंगो जिहेतु बर' हारिनि थाखाय बा प्राउड मोनसे ममेन्ट फैनो नागिरगासिनो दाथ' अलरेडि माने जों प्राउड खालामनो हायो बाट बेनिख्रुइबो बांसिन प्राउड जागोन जेब्ला जोंहा आगैया देरहाबोगोन स' नोंथांमोना बे नाम्बारावहाय मिस कलखौ हरबानो जाबाय 9152915246 एक्चुअलि आंना दाख्लै एसे भुल जादोंमोन आरो ना नाम्बारा बुंनाया खिन्थु आं स्क्रिनाव होनानै होखादोंमोन ओमफ्राय आं खेबसे बुंबावनोसै 9152915246 स' 46 आ बिथांनि कड नाम्बार स' आं इसोरनियाव आर'ज गाबो जे जोंहा फंबाया देरहानानै फैयो आरो लोगोसे आंनि आर'ज गाबनायजों लोगोसे आं नोंथांमोनखौबो बयखौबो रिक्वेस्ट खालामो जे नोंथांमोना बयबो जोंहा आगै नबजितनि थाखाय प्रे खालाम इसोरनिसिम जे जोंनि बर' हारियाबो गिदिर माने जिहेतु बुहुम बे बुहुमाव बयजोंबो सिनायथि मोनो बा बर' हारिया मोनसे गेरेमसा हारि होननानै सिनायथि मोनो बेखौनो आङो नोंथांमोननि सिगाङावहाय आर'ज गाबो खर' गंग्लायनानै जे नोंथांमोना प्रे खालाम आरो लोगोसे भट हर प्रे खालामनायजों लोगोसे भटबो हरनांगोन नङा होमबा